Hai logoफोर माबोरै दङ आसा खालामो बायदि होनदों आसा खालामो बयबो मोजां दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आरोना लोगोफोर एकदमबारे इन्जयानो इन्जय नङा इन्टारेस्टआनो इन्टारेस्ट माने लोगोफोर जोङो माने दिनै मागोनि आरोना मागोनि जोङो खाना जानो नागिरदों आरोना लोगोफोर मानो होनबा बोसोराव खनसेल'सो जायोना जोंनि मागो फोरबोआहाय ओंखायनो माने इन्टारेस्टनि थाखाय माने जोङो जानो नागिरदों आरोना पिकनिक जानो नागिरदों जोङो मागोनि ओमफ्राय दा नै जों बानलु बारियावनो जागोन नालाय ओमफ्राय दा माखासेफ्राबो दहाय फैदोंमोन आरोना माखासेफ्रा माने माखासेफ्रा फैथ'वाखै आरोना मा होनो जोङो दायो फार्स्ट फैग्रोबाय आरोना आङो ओमफ्रायो बिदिनो मा दङ बेखौहाय माबाग्रोनोसै आरोना बानायग्रोनोसै एसे एनै माखौबा फिसा फिसाफोरखौ बानायग्रोनोसै आरो ओमफ्राय दा माने बिसोरो फैगासिनो दङनो ओमफ्राय आं फैग्रोबाय आरो जिरायफैग्रोबाय नै नोंथांमोनखौहाय आंनि भिडिअ'आवहाय दिनै फिन खेबसेबाव बराय हरफिननाय जालायबाय नै दिनै मागो दमासिनि थाखाय माने जोङो खाना जानो नागिरदों नोंथांमोना गोसो होनानै नायदो आंनि भिडिअ'खौ जोबजासे दानालासे एसे बायदिसिना जागोन गोथाव जागोन लोगोफोर गोथाव जागोन बायदिसिना लोंगोन नोंथांमोना दा दसेनि उनावनो नुगोन फारिनो नायलांबानो जाबाय दे नै जोंना पार्टिनि खाना जानोसैलाय दिनै मागोनि नै बेहा मासे फुबाय मासे फुबाय मानै नै दाउ सावग्रा बिथांमोनहा होगासिनोथार मोजां जाना बै सानैनो खर' गांखंसेयाव दोनसैब्रा बेखौ सोमनांगोनलै हांसो बायदि वा लोगो लागाव बानलु बारियाव जादों खिन्थानांगौ जासि स्टाइल जानोसै आंनियाव सासे नङा गांखौ बांबाय दा गांखौ दासै मारै गोदाया मोनखो माखोथाय माबाया बे दखानदारिफ्रा साइज गोदानानै हरनो रोङो माबाखौ आंना जानायखौ सेमोन ना मामोनथाय जायो दिनियाबा सेरनै ना सेरथामखौ न'आव दा जानांगौ कुसुमथायाबो नङाबा जाया बे माबाखौ नुवा बे संनायफोरखौ बोरमा बेदर नै बोरमा बेदर समान जाबाय बोरमा बेदरा नै दाउनि गांखौखौ नुखाबाय बोरमा बेदर होनबालाय फोथैबावनोसै जोङो नै फैग्रोबाय आरोना जों साथामजों फैग्रोबाय दा बिदि नै
साब्रै फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय सासे थांग्रोबाय दा जोङो माने मोनाहांबाय ओमफ्राय ओरै मा होनो थियारि खालामहांदों जानाय लोंनायनि थैयारिसो दा मा थियारि राय आंखौहाय जोंदों नोंखौ आयौ मिनामा गं फारनैलाय साइस नुदोंथ' बा मासि साइस नुखादोंमोन नै दासो देरफुहांनाय बैसो उन्दै गैलासो बैसोआनो जाखायाखैबा दाउसा मासेनिबो थोगायथ' बिमाया सोरजोंबा लांजासिगोनहाय नोंसा बिमाया उन्दैद्राय नै मागोनिया नै बेखौबो हांगोन बे हांबाय आरो नै हांग्राया जोंना मेदामा हांगासिनो आरो ओंखामा नै ओंखामा हनै बेयावसो सङो जोंना ओंखामा आंखौ बुरला नै बे जाबाय ओमफ्राय नैबे मिक्सार बेखौ दा एवगोन आरो ना नैबेजों एवगोन आयौ बे गोलैगोन खोमाहाय नै बेखौ बेजों मिक्स खालामगोन बे मिक्सारखौ ओमफ्राय नै बेफोर जाबाय नै गाबग्रा बे जाबाय ओमफ्राय टमेटर पियास बेखौ सेस दा बेखौ जाजोबगोन जोङो नै बेलाव जानसिगोनलाय बाथोन देनो नागिरदों लोगोफोर नै नोंथांमोना रावबो दानि जुगाव बाथोन देला रुवाथिसोसै आंनि गांखौ हुब्राबनो जिउनि स्टुडेन्ट फुंबिलियाव निजोम हारसिङै जिउनि स्टुडेन्ट फुंबिलियाव गांनांगौ आंनो गांनांगौ दिगान गैजाबाया दै होयोना होआ बेखौ दै होआलै होआ फाग्लि दै होआबा लोंजायो नामा दै होआ होलाय मामा लोंनाय बायदि नोंनियाव गोबाव लाथार सोनायावनो नोंनियाव लाय नङा बियो सोनायाव गोबाव लाथार नोंलाय सोना होनो सोरनाव माथो नांलायबायलाय खाना ये लगा खाना माबादों बे सासोबाय गोदाखो ना माखो गोदाखांबाय फैदो नेबाय थानो बाबाय जोङो लुनोसै जों जाग्रोसै उदैयाव खारना फैयो गोदाखांबाय नो बाथौ दामिनि बेलेग मडेलनि मबाइल डाटा सेमाया मा दं मा मडेलहाय बेलाय आयौ दरसे बिदिल' मिनथावगा दाथ' बेटारि ना मा लानो थांदों नाफामा हांगासिनो नै थांग्रा साननानै फनबो मोनलायलायासै नालाय गारिया बिदिनो मोना होनबायनो गारिखाया अबाव थाङो होनबायनो थानायखौ दाना हारासिबो दंहैनो आरो गारिखौ आया जागासिनो लोंगासिनो आङो गारि बुस्थुआ जाय बायनो एसे बाहायनो मोजां जायो मालायनि आंनि स्कुटिया जोमायनाय आं दा बेखौ बारा पेवर हाया
Siapa ini kado? Paling sini. Pakai meja sini. Hasan saja. Jangan lupa masuk. Nah, pakai meja. Lupa sip sekali. Hai ba lu thai. Hai ba phơi, hai ba da phơi. Full gong nei kha, amrai ma mun lai ni dia. Jeans. Ali jeans nunga. Ma ba MACARIO ma han dai dai. Oi, ma be abis wala be lai ni. Marceriona. Marceriona. Kalora di jaga. Rong nomor legasinya nih. Angol moga बिखौ जोंनाव थरसे लोंनानै माना जाखांबावबायसो ओजोंहाय जों गामि हासिनि बिसालथे फाग्लासो जायाखैहाय नोंसिना जायाखैहाय नोंसिना जायाखै नोंसोर खेबफै नों खेबफै जायाखै सुनो ओंखारजोब्बाय जायाखै बियो सुनो ओंखारजोब्बाय आङो सानैजों बे Jen bay bia. Một trong nó cá sấu đi vào đây mà. Ủa sao là ăn cái jen nó ngáp quên rồi. Ủa lương vào quay xa xa এবার শুরু শুরুতে আপনি শিখতে পারেন
मा एबार खाना जासिगोनब्रा आंना सिब्बाय एसे बोरैबा जागोन हाय ओइ सोखोनाङा सिबलाबाय थागोन ना जोङो आरो नांबा बोरा थागोन जोंना नङा अमा फारथियाव दा हरना होना आं र' Miglay mau aku suruh balai. Gila amat ini. Hei, ada di kau ini muka sih sana mula. Di berkorau jeng dirhabun emansi. Nah, baby tanga jengha. Rory naik bang. Sukan datang. Baby tanga jengha. Dirhabai uinar sabai ini be. Ini biar mana dirhabai arna. Sana jeng kompetisi nangdengmen. Empai ini biar sienbai deh. Panduran ini bitanga re bukan bisa. Aku sienbai tu bal. Sienbai. Gila, anak saya sienbai. Biar sienbai. Empai dirhabai ada. Di berkorau jeng dirhabai emansi jekat faktiau. Ayo. Di berkorau be bitanga jengha uinar sabu baudengmen deh bitanga. Nei. Be dirhabai dengarna. Satta dijen mosan habaugन. Ayo. Satta dijen mosan hayo nih biar. Jika gongsi labunaंगन आरो jika gongsi labunaंगन. Jika gongsi labarna. Satta model nih mosan hayo nih be bitanga. Jengha. Tapi hasilin bay nih. Mana deh? Amela. Olo king semua ini, bawa olo king semua nama. Masa boleh? Ma. Sigang tanggung. Malai tahu hanang na yang mana distab nih. Serbilai. Serbilai tahu hanang nih, ku mencet. Serbilai. Isi muja jangan ku. Tahu hanang nih ku. Deh. Tahu hanang ku. Nih gulang sih. Deh. Tahu hanang. Tahu hanang nani cenga. Kamu jadi jawab dirhabai. Daburai, gudu nih gorai. Gorai daburai, gudu nih gorai. Gorai daburai, gudu nih gorai. Đâu ha năng đây đâu ha. Đâu ha. Cái nó không có người, nó không có người bùa.